आं तिनि नरनो कासा कबि कक सावनो आबोंखा ताबुक तो दुर्गा पूजा नि जरा फाइ दङ अ जागा गोबामा जानदानि हामजामा बरनो ड्रेस पाइ रिलायु फेयाबा यां नक नि मा बाबु हिनखाय ड्रेस पाइ पाया आबर केबो खरकसा बसापनो वानसुगिया बाक्सा वानसुगिया आबोनो ते आं तिनि नरनि बसकांगो काहामके सायु खनारनाय ते आनो कोने खनोय बाक्सा बरक चाजागैफोन मानो एबा चाजागैफोन उगि मानो आबोनि बगे नर काहामके खनारि ते आमो नरनो काहामके बुजिरना बगे ट्राइ खने ते आबो आं जतो बरनो हने कुनो दिनफोनो सागला बाक्सा बरन कोनो सामानिसे नकनि मा बाबु ड्रेस पारा पाइ पाया आबो बाहानि किसा वानसुना नांगो काहामके खनारि नरक भिडियो न लास्ट जरा काहामके नायदि खरकसा चलानि कक आं तिनि नरनो सावनो आ चला अंका आनि पारानि आनि न गानानि न मियाव आं आगरतला थामोजराव बना खरकसा बोरै बैनुखा आब्रु बन आं संगा अ बोरै साबो हनै बसाव आनि गर्लफ्रेंड एबा आनि हामजामा बरक आबो देखे बानो साका आबुनि लगे लगे न बन आं संगा ताम खालायने बगे फाइने आं तो साइमन दङ बरक दुर्गा पूजानि ड्रेस रक पाने फाकेना हनै हाइपन बन आं जे बिनि तमुं सामुबाय संका तेवेसा ताम खाने बगे फाइने बबो आकोनो साका जों ड्रेस पाने बगे फाइने बिनि आकोनो खनावे आं अ हने सिनि तंका आ जरानो बिनि बोरिनो बसाव इको बखाय आनि पारानि आनि दारा कलायो जोंबाय न गाना गाना हनै अ चला साका हिनका आं बो लगे लगे बिनि बोरिनो हाय हेलो मोनाय तामरो फाकिया ताक्राय दुर्गा पूजा बगे बस इनवेस्ट खाकिया मानेखाय बसनि रां सबाय पाकियानै आं अ बोरिनो साका आफोर बोरिसाव दारा आं ताक्राय दुर्गा पूजा नाने मुसे हनि तमसे ड्रेस रो पाया हनि तमनि इको बसानो लगिति फयो बसे पायरु इको हायनो 6-7 नि इनवेस्ट खाकिया मानेखाय 7,000 नि जों मानि पाकियानै अ बोरिसाका आं बो कोनो खाना कोनो सालिया तेवसे आं अ हनि सिनि तंका हिनका आं नगो फाकिया नगो फाइमन अल आबुन हरो आं बेलागे वानसुका वा तामुंका चिनि बरक आसके बेलाय वाना मासिंसा तांगे हिनकाय नरक आबो ताव काहामके खनारि काहामके साइमनाय अ चलानि बुमा बुफा एकदम करे ते बरक पारो सामुखाचाव रेगा खायो आबुति काहाय चिकन मिकन सामुखाय चली दङ आबुन कारेबो बरक नि बसानो परि रिना बागे आगरतला तनिरु ते ताबु दुर्गा पूजा नि जरा ड्रेस रक पाइना बागे बसानो रां रहर kana yang बसा हनके तामु सादेमान बसा हनके आगरतला तंगै बोरे हामजागो बोरेबे तंगथक दङ आबुन कारे ताबु yang 6-7 किबो ड्रेस पाइरु हिनके आबरक नगै ताम सानाय नरनो वानसुनाय दे आबो कासे कोनो काहामनि लामा दांखा yang नगो बुमा बुफा हिनजानाय हिनके साया नैया कारे बसाना परि रिना बागे दुर्गा पूजा फायो ता बसा क्रिसमास फायो आबुति गाय कबामा चिनि फेस्टिवल कबामा कतर फाय दङ आज जराव बुमा बुफा हिनजानाय के बसानो कोनो मुंसापनो वाना चिंता करै खालायै जे नागमने रेवै दङ yang बसा हिनजानाय के आबरक वानसुगिया जे हामजामा बरक बनसे पायरुओ आ रांबाय किन्तु बा आज जराव दारे कोनो साना थांगा के आ रांबाय निजिनि नकनि आमा बाबु मोनायनो पायर खांके बरनि मोखाङाव ताहिया स्माइल एबा खुशी रफायखौ हेपी दांखमो वानसुनाय दे जे रांबाय नों हामजामा बरनो पायरुओ आ रांबाय निनि आमा बाबु निनि मोनाय बाय दारानो पायरिदि बरनि मोखाङाव स्माइल एबा मोने जात नुगनो नुगिया आबो वानसुनाय दि किन्तु बा आं आबो केबनो हामिया हनि साना थांगिया आबो आं जे थानाय सालो आनि पारानि बरनो नुगमानि आं बिनि कोनो सामनिसि अ जागा नरक आं जतनो सावहने बखावताना दि आं तिनि तांगे अकक सागा हनकाय नरक काहामके खनादि अ चलाबाय मालाय फेमनि उल पारा थांगे आं बिनि आमा बाबु बाय मालाय कक सागा ते आं बिनि आमा बाय एकदम फ्री आफरो बिनि आमा सावो जों तागले दुर्गा पूजानि ड्रेस पाइना बगिनो 20,000 रां नाखा माने बरनि नाखा वानसु देबो अंका बन्डन रां 20,000 नाखा ने बिनि आमा सागा ते आं आबुनि लगी लगिनो बिनि आमा न बाहायनो संगा नरका ड्रेस पाइरा ने आफरो बिनि आमा सावो जों बताम खाने बॉयज बंजा ताबुरो ड्रेस पाइताम खाने चिनि सिगानो जे ड्रेस दङ आमा बायनो जों नायमन हनै बिनि आमा सावो ते साका ताबु बनि जत बसाले माने दङ अ जागा जों बुमा बुफा अंगै बसानो ड्रेस रिमान्या हके आबो ताम काहे लासि मासिसा ते बबाहानो बनो मानमा नुगै मानाने मुसुंजागो जोंनो अनेक बार कल खाकिया जोंसे दादि फाटपाट yang बन्डन मायनि बागै रिमाया आबो देखि बिनि आमा आनो साय खोनारिखा नरक हिनकाय काहामके खनाय मान kana नकनि मा बाबु हिनजानाय निजिनाया कारिफनो बसानो रिना बागै फनो बन्डन रां नावै तेबो बसानो पायरु तांगे हिनमाले बुजतो नकनि बसाले ड्रेस कताल चुमै अंखरे बेरायलायनो आ कोनो वानसुगै
nokni ma babu bahino bwsani kahamni bagui bwsani tongthokni bagui niji naya kari phono bondo nawi bwsano dress pairu phiaba je bwsa hangjanai bo bujina nango wansuna nango ma babu bo jagni rangmani chino rohorka abor kisa wansuna nango tamri himale chini ama babu bwsani bagui chini bagui belaki sacrifice khayo niji naya kari phono chingno riwu hinka o jaga chung mahani kisa wansukte belaki nango chung niji hamjam borna ase important ria kare o rang bai ma babu no kaisa kani pairi khangke ani ama babu bwsak coaching khamo a kongno wansuna nango nung ang joto sikla sikle cherai rok bahino abono sanai amti nang nungya jaga time waste khaya kare nokni ma babule bondon nawi bwsak kosto ke rang suna bagui bwsakai na khana a kongno bahine wansudi je bwsa hanjanai phia babo ang joto borno hani samania abo baksa borno kono samani se joto hanai norok bkhao tanadi chini ama babu chini bagi wansuma kahai chengbo ma babu ni bagi wansuna nango a kokno antini samani se aboni kebo hamya phasing khalai ta nasiri hamya khalai ta naidi kebo joto hani bo bkhao tanadi abo baksa borok sin je bujine borok ke joto no ma babu no je nangmani je wansumun abo khalai no tung abo baksa borok खायो नरक जतन बुझिमान खाना अब भिडियो नि बेसिंग जे आं नरनो साना नायमनि ते नरक जाजा तंखांके अब भिडियो नो शेयर करे दे नि दल रनो ते ला जरा नायमन बगे बेलाके हामबाय आबो काहे भिडियो टेबो बसकां साला फायदोंगो।